हेलौ बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव। बाक्सानाव अर नांनायखौ खोमोरनो हाबाय 83 डेजनि उनाव। दिनै खोमोरनो हाबाय, नोंथांमोना नायदो बेहाय स्क्रिनाव होनायखौ। दानिया फैदो थाख्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव बिथां थाख्लाय नार्जारि सारआ गावसोरनि चेनेलाव मोनसे कमेडि भिडिअ आगारबाय खावब्ला आरो माब्ला होनलायनाय। नोंथांमोना नायबानो जाबाय कमेडि, नोंथांमोना गोसोखौ गोजोननो हागोन कमेडि नायनानै। दानिया फैदो बड' फान इउटुब चेनेलनिफ्राय बिथाङा गावनि भिडिअ मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा गावनि भिडिअआव कमेन्ट खालामनानै जाय इउटुब चेनेल गोदान खुलिदों बिथांमोनखौ प्रमट खालामनो होननानै नोंथांमोना बेयाव थांनानै नोंथांमोननि गावसोरनि लिंकखौ हरबानो जाबाय। बेखिनियानो। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।